हेलो लोगोफोर दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय अब्ला बुजिगोन बे टपिकआनो जाहैबाय जोंनि बर' थुनलाइनि सायाव रायलायगोन दिनै बिथांमोना बर' थुनलाइ एबा साहित्य सभाखौ दिनै 67थि बर' थुनलाइ सान एबा बर' साहित्य सभा बिथांमोना दिनै कनफारेन्स खुंगोन बिथांमोना लाहार फाहार खालामबाय खुंबाय दिनैनि दिनाव बिथांमोना दिनैनि दिनाव मानोथो जोंनि बर' थुनलाइ एबा बर' साहित्य सभानि लोगोखौ सोरबा पलिटिशियान मानसिफोरनि फटकजों मानो इनक्लुडेड खालामनानै मानो बेनार मानो पोस्टार होनांगौ लाजिथावथाव लाजिनांगौ दिनैनि दिनाव बुजिबाय बाव सोरबा जेनेरेल सेक्रेटारि सोरबा प्रेसिडेन्टनिसो थानांगौमोन फटका बेनाराव बाव सोरबा प्रमद बर' सोरबा मानो सोरबा चिफ मिनिस्टारनि फटका बाव थानो नाङामोन लाजिनांगौ दिनैनि दिनाव बुजिबाय नोंसोरो जोंनि रायजो राजाफोरखौ नोंसोरो मा थगायगासिनो दङ जोंनि बर' हारिया बुहुमाव गेवलांथों जोंनि बर' थुनलाइया बुहुमाव गेरेमसा जाथों बुहुमनि बयबो सुबुङा जोंनि बर' राव हारिमु सोदोमस्रि थुनलाइफोरखौ मोनथिथों होननानै बुंदों दिनै नोंस्रा पलिटिशियानफोरनि बेकग्राउन्डनि मानसिफ्रा फैनानै बे जोंनि बर' साहित्य सभानि लोगोआव नोंथांमोननि फटका माबोरै थानो मोनखो ना प्रमद बर' नोंथाङा बर' थुनलाइ आफादनि एबा साहित्य सभानि प्रेसिडेन्ट नामा ना जेनेरेल सेक्रेटारि नोंथाङा बिबान मोनदों नामा नोंथाङा लाजियाखै जुदि नोंथांमोना वेलकाम खालामनो गोसो दङब्ला नोंथांमोननि फट'खौ एक्सट्रा बेनार बानायनानै पोस्टार बानायनानै स्टाफ जोंनि बर' थुनलाइनि लोगोखौ बेफोरबायदि आननेसेसारि एबा लाजिथावथाव सोरबा पलिटिशियान मानसिफोरजों इनक्लुडेड जानानै दाफान जोंनि बर' थुनलाइ आफादनि लोगोखौ बेबायदि पलुसन दा खालाम भायलेट दा खालाम दिनैनि दिनाव लाजिनांगौ नोंथांमोना गोदै गोदै गिदिर गिदिर खोथा बुङो बर' थुनलाइ आफाद साहित्य सभाया जोंनि जाथिनि सेन्टिमेन्टब्ला नोंथांमोना दिनै बर' थुनलाइ आफादखौ जाथिनि सेन्टिमेन्ट सानदोंब्ला दिनै नोंथांमोना मानो बेफोरबायदि मान होनो रोङाखै दिनै मान होनो रोंदोंब्ला नोंथांमोना मानो सोरबा पलिटिशियान सोरबा लिडार सोरबा दैदेनगिरि सोरबा पार्टिनि मानसिफोरजों बे लोगोआ मारै थानो मोनखो दिनै साननो गोनां बाथ्रा बे रायजो राजाफोर जोंनि रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दङ बर' थुनलाइ आफादा जोंनि जाथिनि मोनसे सेन्टिमेन्टब्ला दिनै राव पलिटिकेल पार्टिजों रिलेटेड थानो मोननाय नङा आरो इनक्लुडेड जानानै रावनिबो फटकजों थानो मोननाय नङा गमामायैनो दिनैनि दिनाव नैबे बर' साहित्य सभानि लोगोखौ प्रमद बर'नि फटकखौ हो बर' साहित्य सभा खुंनो नागिरदोंना नोंथांमोना बे बर' साहित्य सभानि लोगोखौ खोमोरनानै प्रमद बर'नि फटकखौ हो बे लोगोआव अब्ला जोङो बेखौ मानिगोन नाथाय दिनैनि जों मानिया बाट प्रमद बर'आ मानो थानो मोननांगौ बाहाय बे मा बिबान दं बेहा बर' साहित्य सभायाव जोंनि बर'नि जि थुनलाइ दा बिथांमोना साहित्य सभा खुंनो नागिरदों 67थि साहित्य सभा कनफारेन्स बिथांमोना खुंनो नागिरदों जोंहा खुंनांगौ जेबो बुंनांगौ गैया बाट दिनैनि दिनाव प्रमद बर' नोंथाङा बले माबानि बर' थुनलाइ आफादनि एबा साहित्य सभानि प्रेसिडेन्ट ना बले CM ना BTC नि CM नोंथाङा लाजिनाय दंना गैया बाव नोंथांनि पलिटिशियान एबा सोरबा हिमन्त बिश्व शर्मानि फटका मारै जोंनि बर' थुनलाइ एबा बर' साहित्य सभानि लोगोजों नोंथांमोननि फटका मारै थाखो लाजिथावथाव बियो जोंनि थाखाय ओरैबायदि शेमफुलनेस दिनैनि दिनाव बाव BJP नि केम्पिं खालामदों ना बले UPPL नि मिटिं खालामदों दिनैनि दिनाव लाजिथाव बिथाङा बर' थुनलाइ आफादनि जेनेरेल सेक्रेटारि ना प्रेसिडेन्ट कमेन्ट बक्सआव लिरनानै हर बुजिबाय रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बे बर' साहित्य सभाजों खुंनो नागिरदों बे बेनारनि लोगोखौ बोखारनानै रिमुभ खालामनानै प्रमद बर'नि पिक्सारखौ बर' साहित्य सभानि लोगो बानायनानै हो बुजिबाय दिनै बर' साहित्य सभाखौ नोंसोर खुंनो नागिरदों बर' साहित्य सभानि लोगोखौ दाम होआखै सनमान होनो रोङाखै दिनै सनमान होनो रोङोमोनबा बेफोरबायदि आननेसेसारि आनएक्सेप्टेबल बेबायदि खालामनाय नङामोन मानि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा ससाइटियाव एबा ससियेल मिडियायाव गावजों मानो कनफ्लिक्टिं जाखो मानो कनस्पाइरेसि गावजों गाव मानो बखिलायबाय थाखो मानो वाइ साननो गोनां बाथ्राया बे दिनै जोंनि बर' साहित्य सभाखौ खुंनो नागिरदों नोंथांमोनहा जाथिनि सेन्टिमेन्टनो बर' साहित्य सभाया बर' थुनलाइया जोंनि समाजनि मोनसे सेन्टिमेन्ट मोनसे सेनस्रिब्ला थांनानै थानायनि आरो बर' हारिखौ बुहुमाव जोंनि राव हारिमु सोदोमस्रि थुनलाइनि गेजेरजों जोङो बेरखांहोगोन होननानै बुंदों नाथाय दिनैनि दिनाव बर' राव हारिमु थुनलाइ नोंसोर सिबिग्राब्ला दिनैनि दिनाव बर' थुनलाइ आफादनि लोगोखौ
दिनै नोंथांमोना मानो सन्मान होनो रोङाखै मानो रेसपेक्ट होनो रोङाखै जुदि रेसपेक्ट होनो रोङोमोनब्ला सोरबा पलिटिसियान सोरबा प्रमद बर' सोरबा चिफ मिनिस्टारनि फट'आ माब्रै थानो मोनखो साननो गोनां बाथ्राया बे रायजो राजाफोर गमामायै जोङो दिनै बुंनो हायो दिनैनि बर' थुनलाइ सिबिग्रा मानसिफ्रा दिनै मानोथो लग'खौ होआखै दिनै लग' होदोंब्लाबो दिनै मानो प्रमद बर'नि फट'आ थादों प्रमद बर'आ सासे पलिटिसियान प्रमद बर'नि फट'आ बाव थानो मोननो नाङा लाजिथावथाव आरो बेनिफ्राय दुखुनांथावसिन गैया बुजिबाय साननो गोनां बाथ्राया बे दिनै नोंथांमोना जोंनि बर' थुनलाइखौ लाजिफोनांदों बर' साहित्य सभाखौ लाजिफोनांदों लाजिफोनांनायनि खारना बे मानो होननानै बुङोब्ला दिनै लग'जों मानो होफानांगौ सोरबा पलिटिसियाननि फट' नै बेनि थाखाय दुखु मोनदों जोंनि समग्र बिटिसिनि रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोननाय फोरमायदों बुजिबाय प्रमद बर' लाजिनो रोङै आरो आङो मोनसे खोथाखौ बुंबावगोन बे जाहैबाय माने जोंनि बर' थुनलाइ एबा बर' साहित्य सभानि कनफारेन्ससो बे प्रमद बर'नि माबा नङा बियो इलेक्सननि केम्पिं नङा बियो इलेक्सननि मिटिं नङा बियो प्रमद बर'नि फट' थानो बोखारनांगौ गोख्रैनो इमिडियेटलि जों बेखौ मानिया बुजिबाय दिनैनि दिनाव बे बर' साहित्य सभा जे खुंनो नागिरदों बे खुंनो नागिरनायाव सोरबा सरकारनि मानसि सोरबा पलिटिकेल पार्टिनि लिडार सोरबा CM बिटिसिनि बिथांमोननि फट'आ माब्रै थानो मोनखो हाव साननो गोनां बाथ्राया बे प्रमद बर'आ बिटिसिनि CMसो प्रमद बर'आ जेबो दायथ' गैया एबा बिबान नङा बिकज प्रमद बर' बिथाङा बर' थुनलाइ आफादनि एबा साहित्य सभानि बिथाङा जेबो बिबान गैया एबा दायथ' गैया ना प्रमद बर'नाव दायथ' दङ रायजो राजाफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हर नोंथांमोना मा सानदों गोसोआव मा थिंकिं खालामदों कमेन्ट बक्सआव हर दिनै जोंनि बर' साहित्य सभानि मोनसे गोथार सेम्बलखौ दिनै सोरबा पलिटिकेल पार्टिनि लिडारफोरजों बेनाराव ज' होफानायखौ नुनो मोनदों दुखुनांथाव गमामायैनो जोंनि बर' साहित्य सभानि लग'आ इसिबां जुदि सनमान गोनांब्ला नोंथांमोना मानो बिदि खालामखो मानो बेबायदि पलुसन खालामखो नांगौबा प्रमद बर'नि फट'खौ एक्सट्रा बेनार खालामनानै पस्टार खालामनानै हो बा जोंनि बर'नि जि थुनलाइनि जि मोनसे साहित्य सभानि लग' बे लग'खौ आननेसेसारि दाबाहाय गोसोआव ला रावबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै बेबायदि बानायनायखौ बुजिबाय।